उनावहाय फैसा 2 करल दंमोन, ओमफ्रायहाय केम्प्रेनावहाय 50 लाख दंमोन आरोना। फैसायाहाय रनजया खिन्थु गाज्रि गोसोनि मानसि नङा आरोना। दानो नांलायगोन इयो, दानो बिदि मिलायफिनगोन इयो। गाज्रि गोसोनि रनजया गाज्रि गोसोनि नङा, मिथिबायना? गावजों गाव मेगनल' सालायो नोंसोरो, गावजों गाव मेगनल' सालायो नोंसोरो, जेबो रोङा नोंसोरो, एगेन्स्टल'। दाथ' फेसबुक बोलाबानो खालि रनजय खेमफ्राय, रनजय खेमफ्रायल' नुयो आरोना। बिसोरबो जानो होननानै जायाखै आरोना। बे भिडिअआ सिगांनिनो, बोसोर बोसोरनिनो भिडिअ बियो। बे भिडिअनि बागै प्रब्लेमा सल्भ जाखाजोबखानायखा, बिनि न'नि मानसि आरो बिनि न'नि मानसि। ओमफ्राय बेनाव खिन्थु, रन्जनाव खिन्थु मबाइल दंमोन आरोना। मोनसे मबाइल दंमोन बे रन्जनावहाय। बे मबाइलावहाय बिसोर सानैनि प्राइभेट भिडिअ दंमोन, बे भिडिअआनो दंमोन आरोना। ओमफ्राय बे भिडिअखौ मोननानै इनि लोगोआहाय दानाखै, फैसा दाबिनो होननानै दोनदों बे भिडिअखौहाय। ओमफ्राय इसोरो बे दिननिफ्रायनो, इसोर बोसोर बोसोर दिननिफ्रायनो रनजय आरो खेमफ्रायनाव इसोरो फैसा दाबियो। मानि थाखाय? मानो बिसोर मावना जानो खुरिया। मालायनिफ्राय इसोरो फैसा दाबि दाबि जायो, मानोना गाव गावबो मावनो खुरिया। बे समावहाय होमबा रनजयनावहाय फैसा 2 करल दंमोन, ओमफ्रायहाय खेमफ्रायनावहाय 50 लाख दंमोन आरोना। फैसायाहाय इनि लोगोफ्रानो खालामदों। इनि लोगोफ्रा गासिबो मोनथिजोबो नालाय, उमुक उमुक एथ' एथ' फैसा थायो बिसिनाव होननानैहाय। जोंनि बर'फ्रा माबायदि मिथिबायना? मोनसे भिडिअ भाइरेल जाबानो बेखौ इमान भाइरेल खालामो। मोजां भिडिअखौथ' मालाबाबो भाइरेल खालामा नोंसोरो। जे जाबाय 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 आरो बयहाबो मोनसे गोरोन्थि जायो, निमाहा होलायबानो जाबाय आरो ना। बे भिडिअ सिगांनिनो प्रब्लेमा सल्भ जाखानायखा बे भिडिअनि बागै। नोंथांमोना इमान गिदिराव लांनांला आरोना बे भिडिअखौहाय। माने बेहाबो फेमिलि दङ, बेहाबो फेमिलि दङ, एसे बुजिलायदो आरोना नोंसोरबो। बे भिडिअआ सिगांनिनो, दानिल' नङा, बे भिडिअआ सिगांनिनो। आरो जाय मानसिया इदि खालामदों, बे रन्जयनि खि जाग्रा सैमानि फिसा, सैमानि फिसा। इयो गावबो मावनानै जानो खुरिया, साला सैमानि फिसा, नोंनो खालामदों गासिबो ना। रन्जनाव खिन्थु मबाइल दंमोन, बे मबाइलावनो बे भिडिअ दंमोन आरोना। बे मबाइलखौ फानदों बियो। नामखौ लाला आं, सोर इदि खालामदों आं मिथिखायो, बुंला आङो, नामखौहाय लाला आङो। रायजो राजा नोंथांमोनाहाय बे रन्जयजों खेमफ्राजों फैबार खनसेखौ निमाहा होबानो जाबाय आरोना। बे भिडिअ सिगांनिनो, बै समनिनो बे भिडिअ, मोनथिखालिनो बे भिडिअहाय। दा बे भिडिअखौ एरखांबावबाय आरोना बियो। जों मोनथियोना जोंनि आमाया माबायदि, रन्जया खिन्थु माबायदि जों मोनथियोना। रन्जया खिन्थु गाज्रि गोसोनि मानसि नङा आरोना। दानो नांलायगोन इयो, दानो बिदि मिलायफिनगोन इयो। गाज्रि गोसोनि रन्जया गाज्रि गोसोनि नङा, मिथिबायना? गावजों गाव मेगनल' सालायो नोंसोरो, गावजों गाव मेगनल' सालायो नोंसोरो, जेबो रोङा नोंसोरो, एगेन्स्टल' ना नोंसोरो। नोंसोर बायदि मानसिया बिदियावनो थैयो, मिथिबाय? मालायनि नोंसोर खामायनायखौबो नायनो हाया नोंसोरो, मालायनि जानायखौबो नायनो हाया नोंसोर, मेगन साग्रा साला नोंसोरो ना। गाव गावबो खामायनानै लानो खुरिया नोंसोरो। गावबागाव नोंसोरो मालायखौ इमान बिदि आसि थुयै थुयै बुंनाङा। गावबागावबो नोंसोरबो टाइम फैगोन, मिथिबायना? बयहाबो मोनसे, नोंसोर मालायखौ दाय मोनदों होननानै एफाग्राब आसि थुयै थुयै बुंनाङा। बयहाबो मोनसे टाइम फैयो। जाङाथा बिदि सालायाखि मोनजाया। गोरोन्थिया बयहाबो जायो, जानो होननानै जाया बयबो, मिथिबायना? रायजो राजाखौ आं मोनसे बुंनो खोथा बुंनो सानदों आरोना। बे भिडिअआ सिगांनिनो आरोना, बोसोर बोसोर सिगांनिनो। एबार खनसेखौ बे भिडिअआ खिन्थु सिगांनिनो आरोना, निमाहा होखाखानायखा बे भिडिअनि बागै। बे भिडिअनि बागै निमाहा होखांखानायखा आरो बे खनसेखौ आरो निमाहा होबावदों आरोना। दाथ' बिसोरो जेबो गोरोन्थि मावाखै आरोना, बेखौ दा नोंसोरो निमाहा होफिनबानो जाबाय। आसल मेना जाबाय बै भाइरेल खालामग्रा मानसियासो। बे सिगांनि जाखोन्दा जाथायखा बे भिडिअआहाय, निमाहा होलायखानाय, गासिबो बे प्रब्लेमा सल्भ जाखाजोबनायखा। आरो मानो बेखौ एरखांबावनांगौ जाखो? नोंस्रा बेलेग खामानि गैया नामा? नोंस्रा बेलेग खामानि गैया? नोंसोर मालायखौ बिदि भाइरेल खालामबावो नोंसोर मा गावखौनो गाव मा सानो? नोंसोरलाय गोग्गानाय मोनो नामा नोंसोरो?